मर्निं लोगोफोर दिनै आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिनना थाबावबाय। आसा खालामो बयबो भिडिअ'खौ जोबजासे नायलांगोन। भिडिअ'खौ गोबाव खालामाजासे शेयार खालामनोसै। आयो मासे समायना जोंनि जोनोम गामि, जेरैबो गय खान्थाल थाइजौनि बारि, जेरैबो सोमखोर फैलाव माइ बारि, जिरि जिरि बोहैलांदों दैसानि दै, जेरैबो नखर नखर गामि गोमसारजासे बर' आइजोफोरनि मिथिंगानि महर बोनानै जि दानाय, आसिन दाननि दोमैलु जोमैजों फ्रि फ्रि अखा हानायजों बुहुमनि बिफां बिबार बिलाइ मोगथांखोर महर लानायजों आरोबाव समायसिनबावबाय जोंनि जोनोम गामिया। गुसु सुदेम खोलो खोलो बारनाय बारजों मोसादों बायदेम सिदेम खासि बिबार, बिफां बिलाइ माइ बिदां। आयो मासे समायना आबौ आबै सोरजिनाय जोंनि आंगो बर' गामि, बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला ज' ज' लैहोर लैहोर नायना रंजा बाजा मावै दाङै जायै जों खेराइ फोरबो सावरि बादालि गावजों गाव एना एनि गैयाजासे थायो जों अनज्लायना अराय जुगामि आंगो गामियाव। रायजो जागोन जों रुजु रुमु गावनि आंगो गामियाव।